खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बे सोरखारि फरायसालियाव क्वान्टिटी एबा आनजाद उथ्रिसारनायखौल' मोनथियो नाथाय सोरखारि फरायसालिफोराव क्वालिटी क्वान्टिटीखौबो मोननो हायो उमेश दैमारी सराइदेव मैदामा वर्ल्ड हेरिटेज साइट महरै गनायथि मोनबाय बङाइगावआव डाकाति न' बिगोमाखौ बुथारनानै सना रुपा आरो नोगोद रां लुथिदों प्राइभेट हस्पिटालफोराव आयुष्मान कार्डजों गासैबो खाबुखौ मोननाय नंला हिमन्त मंगलदैयाव गथ'सा बायनाय फाननायजों लोब्बा थानाय साथाम हमजाबाय दानिया फैदिनि आबुं रादाबाव दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सालबारि फरायसालिमायाव सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय फोरोंगिरिफोरजों जर'खा सावरायलायनाय हाबाफारि खुंदों मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन मावथांखिफोरखौ मुं दोननानै हाबा मावनायखौ नुनो मोननाय जादों बेबादिनो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सालबारि फरायसालिमानि नब्लाङाव सोलोंथाइनि गुनखौ बांहोनायनि थांखिजों गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिनि जोहै जर'खायै फोरोंगिरिफोरजों सावरायनाय हाबाफारि लायो सानसेनि रोखोमसे मेहेरगोनां खुंजानाय बे हाबाफारियाव फरायसालिमाफोरनि फोरोंगिरिफोरजों फरायसालि फोरोंगिरिनि आंखाल आरो फरायसाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो आरो माबोरै फरायसाफोरनि गुनखौ बांहोनो हायो बेनि सायाव रोखायै सावरायलायनाय जालाङो बे गाब गोनां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी मावख' नेहाथारि आरो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सुदिन बड'सा सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारी आरो मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारी लोगोसेयैनो बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि गोबां दैदेनगिरि समाज सिबियारि आरो फोरोंगिरि नुजाथिनायाव एबा बाहागो लानायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो दिनैनि साना आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान सराइदेव मैदामा दिनै वर्ल्ड हेरिटेज साइट महरै गनायथि जाबाय हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव दिनै इउनेस्क'आ सराइदेव मैदामखौ वर्ल्ड हेरिटेज साइट महरै अफिसियेलि फोसावदों मख'नो गोनांदि सराइदेव मैदामा आसामनि थामथि वर्ल्ड हेरिटेज साइट महरै जायगा मोनबाय बेनि सिगां गं थसेयारि गान्दानि थाखाय मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्क आरो मानास नेशनेल पार्कआ इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज साइट महरै गनायथि मोनदोंमोन बबेखानि बिस्थिबारखालि हराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै सराइदेव मैदामखौ इउनेस्क'आ दिनै फुंनि 10 रिंगायाव वर्ल्ड हेरिटेज साइट महरै फोसावनो हागौ होननानै फोरमायदोंमोन गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों इसारा होनाय बायदियै दिनै फुंनि 10 रिंगायाव इउनेस्क'आ सराइदेव मैदामखौ वर्ल्ड हेरिटेज साइट महरै फोसावदों ओरैहाय बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो आहम समाजजों लोगोसे सराइदेवनि रायजोफोर आरो आसामबासिया रंजाखांदों बेखौबो मख'नो गोनांदि दिनै इउनेस्क'निफ्राय वर्ल्ड हेरिटेज साइट महरै गनायथि मोननाय सराइदेव मैदामा आहम स्वर्गदेवफोरनि 600 बोसोरनि मैदाम आरो दा बियो भारत हादरनि 43थि वर्ल्ड हेरिटेज साइट बङाइगाव जिल्लानि अबायापुरियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय डाकातिनि हानजाया न' बिगोमाखौ बुथारनानै लुथिनानै लांदों दिनै सोरांसि फुंबिलियाव अबायापुरिनि बिराथरायाव जादों बे बुथारनानै डाकाति खालामनाय जाथाया मिथिनो हानाय बायदिब्ला अबायापुरिनि बिराथरानि थागिबि कृष्ण मण्डलनि न'आव दिनै सोरांसि डाकातिनि हानजाया हाबफैनानै न' बिगोमाखौ बुथारना लाख लाख रांनि गहेना आरो नोगोद रांखौ लुथिनानै लाङो बबेखानि डाकातिनि हानजाया कृष्ण मण्डलखौ खास्रि बिस्रियै बुथारनानै सना रुपानि गहेना आरो नोगोद 1 लाख रांखौ लानानै थांदों होननानै सुलुङाव फोरमायदों बे जाथायनि बागै खौरां मोननानै दिनै फुङावसो बङाइगावनि एसपि महनलाल मीना एडिशनेल एसपि सबिता दासजों लोगोसे पुलिसनि मोनसे टीमा
जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो कृष्णा मण्डलनि गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बेनि उनाव बे गिख्रंथाव बुथारनाय आरो दाखाथि जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। कृष्णा मण्डलनि बिसिया सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दाखाथिनि हानजाया फिसाय कृष्णाखौ गोबौ हाथियारजों खास्रि बिस्रि बुथारनानै गावखौबो बाहेरनिफ्राय दरजा बन्द खालामनानै दोनो आरो उननि समाव नखरनि गहेना पाति रां लानानै दाखाथिनि हानजाया जायखारलाङो। ओरैहाय बे जाथाया ओनसोलनि बयखौबो गिखांहोदों। आयुष्मान कार्डनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोनां बाथ्रा फोसावदों। आयुष्मान कार्डखौ लानानै दान्थे बिदान्थे सोलिनाय समावनो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै बे बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनाय बादिब्ला दानिफ्राय आयुष्मान कार्डनि जोहै गासैबो बेमारनि सिबिथायनि खाबुखौ मोननाय नंलिया। नाथाय गिबि मन्थ्रिनि बे फोसावनाया निजायारि एबा प्राइभेट हस्पिटाल एबा नार्सिं हमफोरनि थाखायल'। सोरखारि देहा फाहामसालियाव आयुष्मान कार्डनि खाबुखौ सिगांनि बादिनो मोननो हागोन। गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला गासैबो रोखोमनि सरासनस्रा बेमारनि बिथिङाव प्राइभेट हस्पिटालाव आयुष्मान कार्डनि खाबुफोरखौ मोनजोबनाय नंलिया। सरासनस्रा बेमारनि थाखाय बेमारिया सोरखारि देहा फाहामसालियाव सिबिथाय लानांगोन। नाथाय हार्ट ट्रेन्सप्लान्ट, किडनि ट्रेन्सप्लान्ट बायदि गेदेर बेरामनि थाखाय प्राइभेट हस्पिटालावबो आयुष्मान कार्डनि खाबुखौ मोननो हागोन। बबेखानि सरासनस्रा बेमारफोरखौबो आयुष्मान कार्डनि जोहै प्राइभेट हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लानायनि थाखाय सोरखारि देहा फाहामसालिफोरा माखासे जेंनाजों मोगा मोगि जानांगौ जादों आरो बे सोरखारि देहा फाहामसालिनि बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो आयुष्मान कार्डनि गासैबो सिबिथायनि खाबुखौ प्राइभेट हस्पिटालाव होनाय जानाय नंला। ओरैहाय सोरखारा जेबो रोखोमनि फोसावनाय होआलासेनो थांनाय 2-3 जुलाइनिफ्राय प्राइभेट हस्पिटालाव आयुष्मान कार्ड बन्द खालामनानै होनायाव रायजोनि रोजा रोजा बेमारिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। माखासे बेमारिफोरा आयुष्मान कार्ड लानानै प्राइभेट हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लानो थांनानै मोखां सायर' जाना गिदिंफिननो गोनां जादों। दरं जिल्लानि सदर मंगलदै नोगोराव गथ'सा बायनाय फाननायजों लोब्बा थानाय 3 सुबुं हमजानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मंगलदैनि प्रफुल्ल नगरनि गंसे भारा न'आव थाग्रा उदालगुरि जिल्ला गलायगावनि नयनज्योति देब केसाब आरो सेवाली चौहाननि 3थि फिसाखौ परिमल रय मुंनि सासे दालालनि जोहै 30,000 राङाव फानहरदोंमोन। बे गथ'साखौ थांनाय 5 जुलाइखालि अभयापुरीनि परिमल मण्डल आरो दशमी मण्डलआ 36,000 राङाव बायनानै लाबोदोंमोन। नाथाय बेनि बागै खौरां मोननानै दरं जिल्ला चाइल्ड प्रटेक्शन इउनिटआ नयनज्योतिनि हेंथायै एफआइआर होयो। बेखौ बिथा खालामनानै दरं पुलिसआ नयनज्योति देब केसाबखौ एरेस्ट खालामनानै जेरा खालामो आरो गथ'सा बायग्रा परिमल मण्डलखौ पुलिसआ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरो। ओरैहाय गथ'सानि बिमा सेवाली चौहानखौ पुलिसनि गोख्रों नोजोरावनो लाखिनानै भारा न'आवनो थानायनि गनायथि होदों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बोखांनो हानाय गथ'साखौ डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्शन इउनिटनि उन्दैसा जोथोन लाग्रा न'आव लाखिनाय जादों। बबेखानि गथ'साखौ डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्शन इउनिटनि सेराव हाजिर खालामनायनि उनावसो बबेयाव दोननाय जागोन बेखौ थि खालामगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।